Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो बयबो नोंथांमोना मोजां दंजोबो। ASI आसाम पुलिस साख्रि ओंखारदोंमोन बिनि काटअफ ओंखारबाय दा बेसेबां साख्रि मोनखो STP खथायाव बिग आपडेट सफैदों आरो लोगोसे गोदान रिलि नोंथांमोननि कमान्डनिफ्राय लानानै कनस्टेबल ASI ABUB नोंथांमोननि अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर बिनि सायाव एनालाइज खालामगोन जे नोंथांमोननि रानिंआ माब्ला जाथावना आरो जों प्रि बेचखौ नायगोन माब्ला जादोंमोन बिनिफ्राय काटअफ बेसेबां थांखो जों बेखौबो नोंथांमोनजों शेयार खालामगोन। ASI पस्टआव आरो ASI साख्रि मोननोबा माब्रै थांनो हायो प्रसेसआ मा आं बिनि सायावबो नोंथांमोनजों बिग आपडेट लाबोदों आरो जायफ्रा साख्रि मोनखाबाय नोंथांमोनाबो मोजां चान्स दङ। स' बिदिब्ला जों फैबाय अफिसियेल वेबसाइट SLP रिभिउआव एन्ड बेयाव नोंथांमोना फैनाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय हमना ला नेक्स्ट रिलि माब्ला जागोन गोबां मिथिनो लुबैदों जों माखासे एनालाइज खालामनो हायो बेखौबो जों बेयाव एनालाइज खालामगोन आरो हानायसेबां कमेन्ट्स लाइक नोंथांमोना खालामना होबानो जाबाय। बड' जब इनफो इउटुब चेनेलाव जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। एन्ड दाखालि जों ओंखारदोंमोन 951 भेकेन्सि बेनो जाबाय ASI कनस्टेबलनिफ्राय बोरै नोंथांमोना एसिस्टेन्ट सब इन्सपेक्टर जाहैनो हायो। स' बिनि सायाव बिग आपडेट आरो जायफ्रा नोंथांमोना मिथिया नायबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोननि रिलि माब्ला जाथावना बेनो जाबाय UB पोस्ट एबा AB पोस्टआव बेखौबो डिसकास खालामगोन बे भिडिअनि गेजेरजों। स' बेनिफ्राय गासिबो रिलियाव ओरैबायदि थायो माखासे क्राइटेरिया थायो आरो बे क्राइटेरिया गोरोबाब्ला माखासे पस्टआ थालाङो जेरै थांनाय बाराव ASI आवबो थालांदोंमोन थिग बेबादिनो 750ल' दायो एपइन्टमेन्ट होनाय जादों बेनो जाबाय ASI आवहाय आरो लोगोसे थांनाय बाराव 320 भेकेन्सियाव SI AB कमान्ड'आ पस्टआ थालांदोंमोन। स' बेखायनो गोदान नोंथांमोननि पस्टआ फैखागोन नैबे SI AB कमान्ड'आव। स' बेखायनो नोंथांमोना बयबो रेडि जाबानो जाबाय जायफ्रानोखि डिग्री पास दङ आरो बैसोहाय 20निफ्राय हमना ला 30 इयार्सनि गेजेराव दङबा नोंथांमोना चान्सखौ मोननो थांगासिनो दङ आरो जेब्ला अफिसियेल नटिस फैगोन नोंथांमोना गासिबो क्राइटेरिया मोनगोन SI लेभेलाव। स' बेखायनो SI नोंथांमोननि AB कमान्ड' बेनिफ्राय UBबो थागोन आरो स' नोंथांमोना बैसोआ जुदि दङब्ला स' नोंथांमोना चान्सखौ मोननानै थांगासिनो दङ। स' बेनिफ्राय जोङो दानिया नायनोसै मोनसे बिग आपडेट सफैदों एसिस्टेन्ट सब इन्सपेक्टराव जे बिथां GP सिं DGP गोदाना बेवहाय मोनसे आपडेट खालामदों जे फेसबुक पेजनि गेजेरजों आरो टुइटबो खालामदोंमोन जे नोंथांमोननि एग्जामखौ सोर कन्डाक्ट खालामगोन आरो सोर कन्डाक्ट खालामखो सेभे खालामगोन नेक्स्टआवबो आरो बेखौ सेभेन खालामदों 951 एसिस्टेन्ट सब इन्सपेक्टराव। दा बेनिफ्राय केन्डिडेट्सआ एपियार जादोंमोन बे 951 पस्टआव बेनो जाबाय 9768 जायफ्रानोखि साख्रि मावखानानै दङ UB पस्टआव बिथांमोनाहाय बे साख्रिखौहाय एबा बे पस्टआव एग्जाम होदोंमोन आरो बेयाव नै नोंथांमोना माखासे केन्डिडेट्स मोनदों 72 मोनदों STPआव बेनिफ्राय गुबुनावहाय गोबां थांदों। स' दानिया काट अफ फैबाय नै 67 अके 67 मार्क्सनिफ्राय साख्रि होनाय जाबाय आरो बेनो जाबाय 45% जोंहा एग्जामा जादोंमोन टटेल बेनो जाबाय 150नि दा बेयाव 45%निफ्राय लानाय जादों एबा 67 नाम्बार मोननाय जादों। बे पार्सेन्टआ जाबाय नोंथांमोना 45% लायोबा 67 मार्क्सनिफ्राय साख्रि मोनदों होनना बुंदों आरो बिनि गाहायाव जायफ्रा मोनदों साख्रि होनाय जायाखै बेखौनो गोबां माखासे कन्ट्रभार्सि जादोंमोन। स' बिथांमोनाहाय बुजियाखैमोन जानांगौ माखासे कनस्टेबल साख्रि मोननायफ्रा बाट बेयाव बिथां CP सिंआ क्लियार खालामखाबाय जे 67 नाम्बार मोननायनिफ्रायसो बेयाव सेलेक्ट खालामनाय जादों जेनेरेल केटेगरियाव नाथाय STआ एसे गाहायाव थांदों जानांगौ बाट नोंथांमोना बेहाय 67खौहाय बेयाव होनाय नुदों। स' बिनिफ्राय नोंथांमोना जाहाथे मोजां एग्जाम होयो नेक्स्ट लेभेलावबो SI लेभेलाव नेक्स्टआव 150 जानाय नङा 100 जागोन बाट बे डिपार्टमेन्टेल वाइसआवहाय 150नि जादोंमोन माखासे प्रसेसनि गेजेरजों। स' बिथांमोनहाय दायो साख्रि होनाय जाबाय। स' बिथांमोनहाय नै अब्ला नोंथांमोननि नेक्स्ट लेभेलाव 70+ थांनायनि टारगेट दङ अके STPआवनो आरो जेनेरेलाव 80 थांनायनि चान्सआ दङ एबा बारासो थांगोन बेनो जाबाय SI लेभेलाव। स' बेखायनो नोंथांमोना जाहाथे मोजां होयो आरो कनस्टेबलआ 45नि एग्जाम जागोन नेक्स्ट लेभेलाव सेभे कन्डाक्ट खालामगोन अब्ला मिनिमाम 37 39 नोंथांमोना लाथारनांगोन अब्ला सेफ जोनाव थागोन बायदि STP खथायाव नाथाय पेपारनि सायाव सोनारगोन जुदि पेपारा इजिबा बाराबो थांगोन। स' बेखायनो कनस्टेबलनिफ्राय नोंथांमोना UB पस्टनिफ्राय जुदि कनस्टेबल साख्रि मोननाय दङबा स' नोंथांमोना SI लेभेलाव थांनो हायो। दा बेनो जाबाय डिपार्टमेन्टेल वाइसआव नोंथांमोना साख्रि एबा एग्जामखौ होनो हायो अके। स' बेखायनो नोंथांमोना जुदि डिग्री पास जाखानाय दङबा कनस्टेबलाव स' नोंथांमोना मोजां चान्सखौ मोनगोन। एन्ड बेनिफ्राय गोदान रिलि माब्ला जागोन स' गोदान रिलिखौ जोङो बेयाव एनालाइज खालामगोन जे जोंहा हमना ला अक्ट'बराव एबा नभेम्बराव जानायनि चान्सआ दङ। हमना ला एग्जाम डेट नोंथांमोना मोनगोन माखासे डिटेल्स आरो बेनिफ्राय ओरैबायदि एग्जाम डेटआ एबा नोंथांमोननि फिजिकेल टेस्टआ एप्लाइ डेट जोबनाय लोगो लोगो सानथाम सानब्रैनि उनाव जानो हागौ थांनाय बारनि बायदि। स' बेखायनो नोंथांमोना प्रेक्टिसखौ लागातार खालामनांगोन जाहाथे नोंथांमोना जेबो प्रब्लेम जायै बायदि। स' बेखायनो गोबां टाइम दङ। स' नोंथांमोना दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामदो आरो नोंथांमोना मोजां नाम्बार लादो आरो साख्रिखौ लादो। स' बेनोमोन दिनैनि आसाम पुलिसनि रिलेटेड माखासे आपडेट।